हेल' लोगोफोर खुलुमबाय जोंनि एस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन दिनैहाय आङो हारसिंसो बानायदों ब्लगखौ मानो होनना बुङोबा आङो न'आवसो दंफैयो आलासि जानो होननानै जायफोरा सिगांनि ब्लगखौ नायदों बिसोरो मिथिखागोन आं दाखालि फैदों न'आव बेनिफ्राय फैखालिनो बानायनायानो ब्लगा बिनिफ्राय ब्लग बानायनाय जायाखै नालाय दिनै आङो हारसिंबाबो ब्लग बानायबाय बेनिफ्राय माबायदि मोनो आंनि हारसिं ब्लग बानायनायखौ माने मोजां मोनबाबो मोनाबाबो नायलांदो आरोना गोबाङानो बुंहरदों माने थाब थाब लाबोनांगौ होननानै थाब लाबोनो हायाखैमोन नालाय जोङो ओमफ्राय बिदिहाय थाबाय थाबाथ' गोबावानो जागोन ना भिडिअखौ लाबोआबाथाय बेखायनो आङो माने हारसिंबाबो भिडिअखौ दिनै लाबोबाय ओमफ्राय बयाम नाङा आरोना गाज्रि नाङा हारसिं ब्लग लाबोनायखौ सानैजोंनो लाबोबाय थायोमोन नालाय जोङो बेनिफ्राय दिनै आङो हारसिंसो जासिगोन ब्लग लाबोनाया जिहेतु आं न'आव दंफैयो नालाय बेनिखायनो माने आङो दिनै हारसिंसो एगारनोसै बिदिबा नायलांदो लोगोफोर मोजां मोनबाबो मोनाबाबो ना बिदिब्ला दा आङो माने दहायो आइया दालि ओंख्रि संदोंमोन आरोना दालि ओंख्रिखौ संखांबाय बियो बेनिफ्राय आङो दा दाउ बेदर संनो नागिरदों दाउ बेदरजों आलु नोरसिन नायलांदो बिदिबा मबाइल हमग्राबो रावबो गैया नालाय बेसेबा दिगदार सिगाङावनो आलुखौ एवफ्रामग्रोनानै लाखानोसै ओरैनो नावमानहाय बिदिहाय एवफ्रामग्रोनानै लाबाथाय बेदरखौ बिराद मोजां जायो आरोना उनाव होनो बे आलुखौ एवफ्रामग्रोनानै होबाथाय आरो सिगांबायहाय बेयाव दा संख्रि एसे हालदै एसे होनानै लानोसै ओरैनो नावमान जोंहा बांसिनानो नैबेयाव आइ जोंहा बिदिहाय बेदराव माने आलुखौ एवफ्रामग्रोनानै लाग्रोयो बेनि उनावसो बेदरखौ एवो खायसेया रुनानैबो लायो खायसेया उनावबो होयो आरोना गासिबनियाबो समान एखे जाया आलादा मिस्ट्रिफोरबो दङ उसुं गोदान खालामगासिनो माने दासो थिं दोदों जाथ'वाखैनो बेखायनो बाहेरावसो आलाय सिलाय संनो गोनां जादों गैया लाबोफायाखै हालदै एसे हरबाय नों होनबालाय गोबां मोजां जागोन लाबोफायासै आङो बिदिहाय भिडिअ बानायनो प्लेनिं गैयामोन नालाय लोगोफोर आं माने न'आवसो दंफैयो दाखालि जायफोरा सिगांनि ब्लगाव नायदों मिथिखागोन बिसोरो सासेया गैया ओंखायनो आं दाबो थांथ'वाखैनो लांनो फैनो नागिरदों र' थांसिगोन ब्लगबो ओंखायनो थाब होनो हायाखै न'आवबो खस्थ'खायनो साननैसो फैथ'नानै थाफैनो होननानै फैदोंमोन आलुआ जाबाय खोमा जाथ'बाय नै लोगोफोर आलुआ दा खांनानै लाग्रोनोसै थावखौ माने आङो बेदरखौ होग्रोगोन होननानै बुरजा होना लादोंमोन आलुखौ बावगारनानै हायखांनानै लानोसै जाबाय नै आलुआ हायखांग्रोनानै लाबाय एसे मोजां जायो बिदिबाथाय दा बेदरखौ हरनोसै आरो उनाव दा नै बेदर एवनो थाखाय पियासखौ हरनानै लाबाय नै आरे देरबावबायसोहाय दै दंमोनहाय दै थानायखौनो देरदों बेदराबो नै बेमार जाहांदो जाहानाव ओंखायनो माने दाउला दाउ गिदिर दंमोन बेखौनो बुथारग्रोखाबाय फार्स्टआवनो बाखि माखाया जाजोब्बाय आरो भिडिअनि क्वालिटिया बारा मोजां जानाय नङा आङो माने लाग्रा गैयाना गोसोबा आखाइजोंसो लादों आरोना स्टेन्ड गैया साबसिननो थावा नांबावगोनहाय नाङासै थावा बेदरा मा एसे गोजा जादों बेदरा थावानो खम जाबाय होबावलायदों आङो नोरसिं बिलाइ लायना फैबाय नै आइया
गोरलै गोरलै मोजां मोजां होजाना दङ अराबो बेसेबा मोजां जाखादो रोहो सेरेब मावग्रासो इयो अराबा बनानो बेरबाय दङहाय इलाय मानसिया बेदरालाय मा गोसोम जाजोबोसै औ बेमार जाहांनायनि थाब दंमोन फुजानि बियो दाउआ बेलेगफोराबो जादोंथ' बेदरा खामलायलांबाय माया माया गोलैलांखोसै गोरा गोराखौसो लाना फैयो खामथाबद्रायबाय आलुखौ होबाय मोजां जानाय नंलाहाय बियो दिनैनिया बारा खामद्रायबाय बेदरानो भिडिअ लायै लायै संनाय ना बेखौ होना होदो खामि बायदि आख' फाख' जादोंमोन खामद्रायबायना बेदरा लोगोफोर आङो फाजाखौ फारसेनिफ्राय लाजोबनो हायासै गासिबो उनावहालागै देखायजोबनो हायासै मानो होनबा बाबुआ माने गामियाव थांनो होननानै गाबख्रावबाय थादोंमोन बेखौनो दसे बेरायहोनानै लाना फैबाय बेनिफ्राय जोंहा नै दासो दा बावैसो आलासिबो फैबाय आबैमोन फैदों ना दाखालिनो फैदोंमोन ओमफ्राय माने फिसाजो गेदेरमोननाव थांदोंमोन इयो बेनिफ्राय दिनै थांनोसैनो जोंहानाव इफाजिनो हाबलांनो नागिरबाय बिसोर हाबलांबाय खालि दालि ओंख्रै बेनिफ्राय दाउ बेदर भाजायनोल' सोलाबबायबो थाया मिस्ट्रिफोरबो दङ आइयाबो हारसिंसो नालाय जानोसै दा संनायखौथ' गासिखौबो लाजोबनो हायासै बाबुआ गाबनानै गामियाव लिंलांबाय दसे बेरायनो होना गथ'फोरजों खालि ससे ससे ओरैनो गोथावानो जादों आरो बेदरा गोथाव जायाखै साननाया गोथाव जाखादोंमोन आलासिलासो जाबोबाय दसेनो आलासिलाय जाबोबाय जोंहा नायदोंबो मालाबा मालाबा दान्दिनिफोरनि होबो मोनि जाहैबाय थांनो समायाव इसां बिदों नालाय खेरेब दंबावो बेबायदि नङा आरो ओरैनो हाफैयो आइ दङ आंजों ओमफ्रायो ब्लाउस गानाखै माने गस्ला लाथ'ला आंखौ दालि आं होदों बिखाखौ होनायना होयो आंनो एसे आंहा जागौमोन ना एसे भिडिअ लेब्रा नुयो बे उननि केमेरा लायाखै नालाय मा लेब्रा लेब्रा नुयो सानबाय थायो आं बिदिनो नुखायो जाखांबाय ओंखाम जाखांनानै दा सिलिखा जानो नागिरदों नै सिलिखा जानोसै ओमफ्राय दसे उनाव गामियाव एसे बेरायहैनोसै बेसेबा गोबावजों फैनायथ' दसे ओरैनो बेरायहैगोन आरोना थांसुबाय दं आइया आं सुला दिनै लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच बाय